जानाय आखाइ दैखांदोंमोन अननानै गुसुं-गुसुङै नोंथांमोना टेस्टमेन्ट लाफैनो हागोन दा बे भिडिअ'जों बाहाय माखासे मोजां गोलाव बुंनाङा बे समाव अननानै जाय आखाइ दैखांनायफ्रा फैदों एसेल' लिंनायावनो आङो बाजैजों फैफादों आरो आं आइ मारियाखौ हामबाय होदों आरो आङो बे 13 थारिखआव बे बिमाखौ बाख्नायनो सिबिनो मोननायखाय आङो बांसिन हामबाय होयो आरो आं गोसोजों आङो खुसि जायो बिनिखायनो आङो बे आइ मारियाखौ बाख्नायनो आं 13 थारिखआव आङो फैयो दिनैजों आङो 13 बार जाबाय बिनि गेजेरावनो आङो आइ मारियानि अननायखौ मोननो हादों आंनि मावनो हायै खामानि मावोब्ला आङो दसे उन्दुलाय सिखारनानै मावलाय आङो बेबादि मावोमोन नाथाय आङो बे आइ मारियानि अननायजों आंनि बे रुइनाय सानायफ्रा जोबोद आं खमायनाय मोनदों आरो बे 13 थारिखनि सिगां गोबां बायदिसिना जाथाय सानाय सुनाय लोमनाय सानाय जायो नाथाय अब्लाबो आइ मारिया आंखौ बेसिम लाबोयो बे 13 थारिख सानाव बिनिखायनो आं रोजा रोजा आइ मारियाखौ जिसुनि गोथार मैखुनखौ जिसुखौ आं रोजा रोजा हामबाय होयो जिसुआ बाख्नायजाथों